2018 मायथाइयाव एसे फरायाब्लाबो होदोंमोन बेयाव आङो क्वालिफाइड जायाखिसै नाथाय बेयाव आं मोनसे इनफरमेसन मोनबाय जे आं नाजाब्ला हागोन होननानै बेवखायनो आङो 2000 मायथाइयाव जेथिया प्रिलिम आनजादखौ होयो अब्ला आं बेयाव प्रिलिम आनजादखौ क्वालिफाइड जानो हादोंमोन आरो बिसानो मेन आनजादखौ क्वालिफाइड जाबाय बिनि उनाव फाइभायावबो आङो क्वालिफाइड जानो हाबाय आङो खावलायदोङो गासिबो आं जुदि हायोब्ला गासिबो हागोन आं जुदि हाबा जानाय मानसियानो गथ' गोनां मानसियानो जुदि बे आनजादखौ नाजानो हायोब्ला गुबुनाबो हागोन निश्चय नाजायो दा जोंनि फरायफुनाय गथ'फोर बा सेंग्रा सिख्लाफोरा जिहेतु जेनेबा आन्दायलाबायनानै दङ दा जेनेबा गिदिर फरायनानै साकरि मोनाब्लाबो माने जेनेरेल बे मा होनना बुङो आर्टस लानानैबो ग्रेजुवेट जानानै बेफोरबायसा APSC आनजादफोरखौ जेनेबा एटेम्प्ट खालामनो हायो आरो कंग्रेचुलेसन बयनिसिमबो गाहाम हामलायथि आं जासिहरबाय जायफोरनाखि देग्लायनि आसामनि APSC एग्जामिनेशनाव एबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि जेनाखि आनजादाव उथ्रिसारनानै आसामनि बयनिख्रुइबो गोजौसिन थाखोनि जेनाखि मान सनमान गोनांसिन जेनाखि आनजाद बेवहाय उथ्रिसार जानानै मोनसे गिदिर गोजौ रेंकनि साख्रि मावनो दिनै थांगासिनो दङ बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बिटिआर इनपस्ट इउटिउब माने चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिदों मिजिंथियो नोंथांमोन गासैबो जेनाखि बै साख्रि मावनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि माखासे थालांनाय खामानिखौ जेन नोंथांमोना मावो बर' हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै नोंथांमोनाबो गाव गावनि जेनाखि साख्रियावहाय मुखुब जानानै मावगोन आरो साख्रियाव मुखुब जानायजों लोगोसे जेन हारिनि सेन्टिमेन्टफ्रा गोमालांफाया आं बेखौनो खावलायो नोंथांमोना गाहाम देहा गोग्गो देहा लानानै गोजौ सानस्रि आरो गोथौ सानस्रि हारिनि सानस्रि लानानै बैफोर आसामनि बयनिख्रुइबो गोजौसिन रेंकआव साख्रि मावनो हाथों आं नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा साबायखर जासिहरदों आं बिथांनि मुंखौ एसे बुंनानै होनो नागिरदों जाय बिथांमोना APSC एग्जामावहाय पास जानो हाबाय बिथांमोननि मुंखौ आं होनो नागिरदों ACS हिसाबै सायख'जादों अनुपम बर' प्रसन्त गयारि दैथुन औवारि आरो हितेश बर' बिथांमोनहा जाहैबाय मा ACS हिसाबै सायख'जाबाय बिनि उनाव दङ जोंहा APS आव आसाम पुलिस सार्भिसावहाय जोङो बेवहाय नुसिगोन ब्रिन्दन दैमारि बिथां दङ आरो बिरदे बर' दङ आरो प्रिया बर' बिथांमोना जाहैबाय APSC आव APS नङा होमबा APS आव बिथांमोना सेलेक्टेड जाबाय ओमफ्राय इन्सपेक्टर अफ टेक्सआव दङ फुंखा बर' जयतिस दैमारि निर्माली दैमारि बिथांमोना जाहैबाय मा इन्सपेक्टर अफ टेक्सआव बिथांमोना साख्रिखौ मोनसिगोन आरो बिनि उनाव दङ जोंहा बिडिअ'आ जोंनाव सासे दङ बेनो जाहैबाय मा बिरबल ब्रह्म बिथाङा बिडिअ' महरै सायख'जाबाय आरो बिनि उनाव दङ जोंहा साब रेजिस्ट्रार हिसाबै दैथुन बड'सा जिरेन दैमारि आरो श्रीजित बसुमतारी बिथांमोना जाहैबाय मा साब रेजिस्ट्रार हिसाबै बिथांमोनखौ सायख'जाबाय स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर रोजा साबायखर थाबाय नोंथां बयनिसिमबो जाय बिथांमोनहा गोब्राब नाजानाय गावनि सिमांखौ दिनै मोगथाङाव महर होनो हाबाय बिथांमोननिसिम आं बिटिआर इनपस्ट इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिहरदों इयुनाव नोंथांमोना गाहाम देहा लानानै मोजाङै मोजां मावलांनो हाथों आरो हारिनि जौगानाय खामानिफ्राव मावनो हाथों आरो बेजों लोगोसे जायफोरनाखि होगासिनो दंबावो UPSC बा APSC एग्जामावहाय नोंथांमोन उननि समाव बिदिनो आरो दा जुदि 14 जन जादोंबा नेक्स्ट लेभेलाव बिदिनो 14 जननि बारा 20 जन 25 जन बेबायदिनो बोसोरै एसे बारा जालांबाय थायो एबा एरहोलांबाय थानो हायो आं बेनि थाखायबो आफा इसोरनाव आरज गाबदों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दासो लासै गोबां माखासे APSC आरो UPSC माने आनजाद होग्रा ओंखारबाय मानोना UPSC खौ बोरै होयो APSC एग्जामखौ बोरै होयो बिनि नलेजफ्रा लासैनो बारायगासिनो दङ स' मिजिंथिदों सानसे समाव जोंनि बर' हारियाबो बयनिख्रुइबो गोजौ मासियाव गाखोनो हागोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ